जों खोनादों प्रमद बर' बिथांखौ बिजाथि माबा गथायदों मा बुंगोन? औ नंगौ, आंथ' दाख्लैनो होनखादों जे जोङो बेखौ बिराद गिदिर सिद्धान्त लादों जे जोंहा 7टा एमएलए दङ। बे 7टा एमएलए आरो जोंनो जिखिनि माने जोंनो आरोबाव जोंनो सापर्ट नांगौ बेखौ जों आजमलजोंबो रायलायदों, कंग्रेसजोंबो रायलायदों आरो बिजेपिखौबो जों बुंदों जे जोङो नोंथांमोनजों जों गोबाव सम एनडिए हिसाबै दङ, दाहालागै दङ, खिन्थु जोंनोबो सासे एमपि नांगौ। आरो जों मोनसे खोथाखौ जोङो जायनि जाहोनाव बिटिसि बिटिआर सुक्ति पुर्नांग रप होनो थाखाय जोंनो एमपिनि गोबां दरखार। दा गतिके एमपिखौ जों नांलाया हमलायानो जि आरामै मोनदों, जोंलाय मानो लाया जानो? जोंनो नांथारगौ। जोङो बिटिसिखौ जों सासन खालामनो हायाबाबो जेबो जोंहा दुखु गैया। जों एसेम्ब्लियाव सासेबो एमएलए थाङाबो जोंहा जेबो दुखु गैया। खिन्थु जोंनो रायजो सभानि सांसदखौ नांथारगौ। जों बेवहाय बिराद गौरब, माने जों इउपिपिएलनि जोंनि मोजां मोनग्रा रायजो आरो दैदेनगिरिफ्रा तामाम फुरथि खालामगासिनो गोसोआव गोसो आरोखि।